Tapi kita akan lanjutkan, Mbak. Hello logoफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय नै गोदान गानना दोङो मा खालामनो नायदो दे ओइ र' फट'सुट लानो नागिरनाया लाजिलायो आरो मानसि मोथां थां नुदो बाल दे आं फैनायखाय खारजोब्बायसो होनबा माबायदि इसोरनिया आंखौ दख'ना गोदान गाननो होननानै मा फट' लानो नागिरदो दे थिखां फट' थिखांग्रे केमेरा बेना दे आंबो र' deh, aku di sini nunggu. Baru foto ada ini. Oh man, mini nih mani bapak cicak. Eman borak gedan kan nanti kadang video lah bapak foto sampai sana sih deh. Aku bah kekar supaya sih. Ambil aku terus. Siang sangat nambah. Tapi kita akan lanjutkan, Mbak. Hai, ini kita akan lanjutkan deh. Apa lah kata? Juga deh. Udah mati malah pergi. Kemini bayi logoफोर एकदम बारे फट' लायै-लायैनो बिनामफोराबो भिडिअखौनो बानायनो होआ आंखौ माबा फट' लानायाव लाजियो ओरै होननानै मा जाबावगोन बिसोरदोबो एकदमबारे आंहाबो मोननैसो फट' लाफाबाय बिसोरदोनो सानसेयावनो मा गोलैदों अखा हादों नामाहाय अखाया हानो जालायबाय नामा गोलोम गुजुबलाय लांबाय गोलोमलाय लांबाय एकदमबारे बिसोरो फट' लाफानो इसोरनिया केमेराया मोजां ना इसोरनि केमेरादो फट' लाफाबाय आंनियाथ' फुदलाला केमेराया मोजाङानो नङा फट'खौनो मोजां नुवा नै
भिडिअ'फोरखौबो मोजांखौनो नुवा आंनि एकदमबारे मा जाबावगोन आंनि मबाइलदोबो मबाइल गोदान गंसेसो मोननायबालाय हामगौमोन मबाइलखौनो मोनला द' माथो पुराना मबाइलजोंनो सोलिबाय थानांसिगोन फुजानि दिनफोराव आयौ दख'ना गोदान गस्ला बोराय आंनिया बिदिनो फटल थिखांसाबसोबाय आं दिनै नै मेगन मुसुगुराबो बेखौबो एसे साफा खालामनांगौमोन देलायनांगौमोन फुजानि माथो बोरावबो थांनोनो मोनला अखाबो हाबाय थादो दा एसे अखाया गाथ'लायबाय दोननाय थांनो माबादो थांनायबालाय देलायनांगौमोन ना लोगोफोर मोखाङानो नै जा लेथ्रा जाखाबाय एकदम नैफोराव बेफोरबो रज'जोब्बाय साफा खालामनांगौमोन फुजानि नोलाय ओरैनोथ' साफा खालामखानाय जाया फुजा समायाव दा साफा खालामनांगौमोन ना जाथ'बाय दे दिनै लोगोफोर बिदिबा आङो भिडिअखौ फोलावबाय थालिया दे दिनै एसेयाव